जों हायनासे थानजा अंजा जोंनो मुंसा फोरोंना नांलिया साका खरकसा आईपीएफटीनि आदंजो गराक सालो अम्पी दिप्रामथानि बोखाक्तै दर तदर हिनलायै नग नग हाबै थानचानि ककपिरिमानि थांते थांते खरकसा आईपीएफटीनि सापोर्टार हायाकेबा आईपीएफटीनि आदंजो नुनग थाङै सगैखेनो फोरोंजाकना नायलिया फोरोंना नायखे जोंनो ता फोरोंदै जों हायनसे थानजाबो दंगो नरक फोरोंनानि हिनके नरकनि कताल कताल पार्टी दिप्रामो थावो जयनिं रेफानाय रगनो फोरोंदै हिनै साखा तै ओ जे दिप्रामथानि आदं रक हायाकेबा ओ थानसा ककपिरना थांनाय रंनखे मुंसा बंनि कक खनालिया नायनायनि मामप्लिओ स्राय स्राय खेनो या मा खरय दे एक दुई मास तंगै फाइनै र अब नंग दन नसि बुजक मानसे जों द्रावनाय के बुजकवास नांलि हते आजा लुत फाइना सब फाइना बला थांजा जों दा हास थानसा फाइनै द फाइदे सामे जों त आ बे दिस खाइ दं जों न बुजक नांलि हते जों द फनबां सि तांगै तंगै के सामा हाय दे ताबो तो सपोज मोना के दे तब आग तब खुला खुले मास सासले के रास्ते दे सासले ता तब जर्मस पर बुट नाय जर्मस पर ता आगे ते तक माइ छला कमाना दे कमाया तो सामाया कैसे पर सीट मांग कमा फरा नि नाय ना का कमाया फरा त कमाया फरा ता न समा बांगवा सका आंखे नंता बापाटे खाया आबनो आं वान सया तिपरा बासा मला जों थानसावा फासिनाय जों फाइसि जों अनेक फेमल जाखा 70 बोसोर हाजे नों सामा हाय जों आगस्ट मास थां फायगा बरमरा कासुका अनेक आबो हाय गोबां माखा 70 बोसोर हायदे किन्तु सिनि बरक कुरु दे माखा कुरा सलिस माजा माखा सलिस माय एब्लसे जों जे आबिया खायनै नलो कुना दफन बाङै बजौनास ना जों त थानसाङै सि 23 आगस्ट सबासे सालसा हरसा पर्यन्त सि माइचा या दैमा नया खायसि सबा बिसिङो सि बाचावैसि थाङै ताक जरास फाइखो सब दफन बाङै साम ताङैसि जों आलिको गायसि ओ आइपीएफतिर जोंनो बजौ जाब नायो ता जों जे आबिया खायनै गर नना बजौ जाब नायो जों सासे कस्त खायजाको बजाका खायजा बाय मलाई खोनागा तंले उलां ताके तंले र दलो गरम जे तिरब्रा त फाइने तिरब्रा म तंनै र बर नसिनि र सराखे बुझाउ दे नारमा नारमा या मचे चिन्ता खाइदे नों फासि दि जों बाय जों हास थानसा बंगरा थांसि का सवैसि बस दुख कष्ट माइन मा जाया दैमा नया खाइसि जों द फानो खानो बिसना बाङै फाइ थांगुसि जबावस थां फाइदे जों न बुझाउ जागो नां जाया ता जों जे आबिया खाइनै न जोंने बुझाउ जागो नां या जे जों दा हास थानसा दै तमा कक सासिना जों द फानो सि बिसना बाङै सि थांगुसि फाइदे